खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि। चिरां बेंटलाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गुथि गायसनथाय सान फालिदों। बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जाया दिनै गुथि गायसननाय सानखौ चिरां जिल्लानि बेंटल जांख्रिखां फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंगासिनो दं। थांनाय 9 बोसोरनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा दोलोनि थाखाय गोख्रों हाबा मावबोनायखौ नोजोर बोनानैनो दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गुथि गायसननाय सान फालिथाय हाबाफारि खुंदों। थारैनो थांनाय 2015 मायथाइयाव इउपिपिएल दोलोखौ बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गायसनजेनबोनायनिफ्राय इउपिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरि, बिबानगिरि आरो मददगिरिफोरा न' गारना दोलोनि थाखाय गोख्रों हाबा मावबोनायाव दिनै इउपिपिएल दोलोआ बिटिआर सरकार दानो हानायजों लोगोसे आसाम एसेम्ब्लियाव एमएलए आरो पार्लियामेन्टआवबो सानै एमपि मोननो हादों। बिसोरनि सानहर नाजाथाबनायावनो बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ देरहासार जालांनोबो हादों। बेनिनो गिबि हाबाफारि बायदियै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। लोगोसे मुंख्लंफोरा बिबार बावजेनो आसामनि मन्त्रि एबा इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो इउपिपिएलनि गायसननाय सानजों लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जायो, जेराव बिफां फुलिखौ गायजेनो इउपिपिएलनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गुथि गायसननाय सान आरो बेखौ जोङो बेंटलाव फालिनाय जादों। बेवहाय चिरां जिल्ला आरो चिरांनि गासैबो ब्लक कमिटिफोर, क'क्राझारनि गासैबो जों लोगो नांनानै बेवहाय खुंनाय जादों। आरो दिनैनि समाव आङो मिरुनिफ्राय लानानै जोंनि बुथ कमिटिसिम इउपिपिएलनि साफ्रोमबो बिबानगिरि, दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो। आरो बिथांमोना बयबो थांनाय 9 बोसोराव जोबोद खस्थ' खालामनानै जोंनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाय, बिसायख'थिफ्राव देरहानो थाखाय खामानि मावनाय, बे गासैखौबो लानानै आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि दैदेनगिरि, मावथि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिथांमोननि गासैबो न'खरनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावदो। मानोना सासे दैदेनगिरिजों बिथांनि न'खराबो नांफानानै थायो। दा बेनिखायनो न'खरनि सोद्रोमाफोरनोबो आं साबायखर बावदों। बेजों लोगोसे 2015 मायथाइयाव इउपिपिएल दोलोखौ मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा गायसनजेननायनिफ्रायनो बायदिसिना थासारियावबो, जोबोद गाज्रि थासारियावबो इउपिपिएल दोलोजों गसंफानाय बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजानिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। आरो रायजो राजाफोरनि अननाय, रायजो राजाफोरनि फोथायनाय आरो रायजो राजाफोरनि मददजोंनो दिनै इउपिपिएल दोलोआ बिटिआरआव सरकार खुंनायजों लोगोसे जोंहा आसाम एसेम्ब्लियाव एमएलए आरो पार्लियामेन्टआव सानै एमपि जोङो मोननो हादों। आरो जोंनि एमपि, जोंनि एमएलएफोर आरो काउन्सिल जयैनो बिटिआर ओनसोलनि गोग्लैसोनाय माखासे थासारि, बिटिआर ओनसोलनि गोबां समनिफ्रायनो फावसायनानै थानाय माखासे बिथिंफोर, बे गासैखौबो जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावदों हर सान। आरो नैबे समाव जोङो रोखायै बुंनो हायो जे 2015 मायथाइनि बै समनि थासारि एबा बिनि उन आरो सिगांनि जि थासारि, बे थासारिया बड'लेण्ड ओनसोलाव गैला। दिनै जोबोद गोजोन फैबाय। 2020 मायथाइयाव जि मोनसे गोजोन गोरोबथा जायो एनडिएफबि आरो एबसु माखासे दैदेननाय आफादफोरनि दैदेननायाव, बेवहाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि इउजि ब्रह्मनि बिथांनि दैदेननायाव थोंजोङै मदद होनाय जादोंमोन। आरो सरकार दाखांनायनि उनाव दिनै बड'लेण्ड ओनसोलाव बे गासैबो बिथिंफोरखौ लानानै खामानि मावनायलाय दिनै बड'लेण्ड ओनसोला सोलोंथायाव जौगादों, गेलेमु आयदायावबो जथेस्थ' जौगादों। दिनै बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङावबो आगोलनि जि गेना गोरोन्थि गोनां खान्थि सरकार खुंनाय, बेफोरखौ सोलायनानै जोबोद मोजां मोनसे खान्थि गायसननायजों जोङो रायजो राजानि गोबां खामानि मावनो हादों। बै समाव बिपिएफनि सरकारनि समाव 17 बोसोराव 39,000 न' लुनो हादोंमोन 17 बोसोराव। नाथाय जोङो 4 बोसोरावनो प्राय 3 लाख गोरिब मानसिफोरनि न' लुनो हाबाय, गोबां बान्दोफोरखौ खोनो हाबाय, गोबां फरायसालिफोरखौ फाहामनो हाबाय।
सोलोंथायाव दिनै जोङो बेसेबांबा आसामनि जौगानाय डिस्ट्रिक्टफोरखौबो बारनानै जोंनि जिल्लाफ्रा माने रिजाल्ट लाबोनो हाबाय। बे गासैबो बिथिंखौ नायनानै लोगोसे बर' माहारिनि गेजेराव जिखिनि आफादफोर दङ बिसोरनि गेजेराव खामानि मावनाय आरो जौगानायनि बयबो साननो हानाय आरो गुबुन हारिफोरजोंबो गोग्गो सोमोन्दो दानानै जों मोनसे खामानि मावनो हादों। दा नंखायनो UPPLनि जार्निया जोबोद मोजां मोनसे पजिटिभ लाइनाव थांगासिनो दङ आरो दिल्लीनि सरकार, दिसपुरनि सरकार बयनिबो लोगो लाफानायाव दिनै बिटिआर ओनसोलखौ आरोबाव गोख्रोङै जौगाहोनो हादों। दा बिनिखायनो नैबे समाव आङो बे गुथि जि गायसननाय सान बेवहाय इउजि ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि एमपिफोर, जोंनि एमएलएफोर, जोंनि एमसिएलएफोर गासैनोबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावदों आरो इयुनाव जोंनि जि कमिटमेन्ट बेवहाय स्ट्रं मोनसे डेम'क्रेटिक मोनसे सुबुं दारा खान्थि गायसननाय आरो लोगोसे जौगानायनि हाबा मावनाय बे एजेन्डायाव जोङो बयबो खौसेयै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। सार नोंथांमोननि जिखिनि UPPLनि थांखि बायदि रायजो राजानि गेजेराव माबायदि खामानि मावनो सानो आरो माबायदि जाफुंसार जादों आरो लोगोसेनो नोंथांमोना बे खोथा कमिटमेन्ट बे कमिटमेन्टजोंनो जोङो खामानि मावनो हादों आरो बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों आरो जों गसंफादों। मानोना जों बयबो ग्रास रुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। बे सोमावसारनायनि समावनो जोङो जोंनि सोलोंथाइनि जेंना, रांखान्थि जेंना गासैबो जेंनाफोरखौ जों बुजिजोबखादों। दा बिनिखायनो दिनै सरकाराव फैनानै बै खामानिफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा मावदों। सोरबाया ससियेल मिडियायाव बुंनाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों। दा नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गासैबो हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंजों गसंफादों आरो इयुनावबो गोख्रोङै गसंफागोन। राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPLआबो जोंहा एजेन्डा दङ, BJPआबो एजेन्डा दङ, BPFआबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिसास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बेसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। थाबैनो फोसावगोन। थेंक इउ। बड'लेण्डआव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनाय बेखौ गायसननायनि थांखिजों दिनैनिफ्राय 9 बोसोरनि सिगां 2015 मायथाइनि 5 आगस्तखालि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानायनि उनावनो जोंनि मानब गेदेर दिनैनि केबिनेट मन्त्रि बिदा गेदेर इउजि ब्रह्म बिथां आरो दिनैनि जोंनि BTCनि काउन्सिलनि चिफ थामहिनबा जोंनि UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव जोङो BTCआव गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि गायसननो हाबाय आरो बेनिनो दिनै 9 बोसोर जोङो जे जोंनि सेलेब्रेसन जोनोम सान बा गायसन साननि सेलेब्रेसन बेखौ जोङो दिनै बेंटलाव खुंफुंनाय जादों आरो बेखौ खुंफुंनो मोननानै जोंनि बेंटलबासिया खोब गोजोननाय मोनदों। मानोना जाय पार्टिया दिनै मुलुगाव जोंनि हारिखौ सिनाय होनायनि थाखाय खामानि मावदों, जाय पार्टिया गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि आरो गोरोबलाय आरो जौगानायनि खामानि मावदों, बे पार्टिनि मोनसे गायसन सान सेलेब्रेसन खालामनायखौ खुंनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेवहाय फ्राय 14,000निख्रुइबो बांसिन मानसिया दिनै गेदारिं जादों। सार बे 9 बोसोराव UPPLआ रायजोनि मा खामानि मावनो हाखो होननानै नोंथाङा सानो? गिबियावनो जोङो 9 बोसोराव जोङो चेलेन्ज खालामनायानो BPFनि जा अपसासन, बे अपसासनखौ जों चेलेन्ज खालामबोदोंमोन। दिनै BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रा हाग्रामानि जा गाव हारसिंनि खुंथाय बेखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां दैदेनगिरिया दिनै UPPL दोलोआव जयेन जाफैदों आरो बेजों लोगोसे BPFनि गोबां दैदेनगिरिफ्राबो सान्थि लुबैसुला दङ, जायनि जाहोनाव सान्थिनि जा दौलें, बे दौलेंखौ नुनानै
UPPLनि बेन्दोंनि सिङाव बा UPPLनि फिरफिलानि सिङाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैबाय। थामहिनबा जों जे सान्थि गायसननो हाबाय बेनो मोनसे फोरमान। आरो बेनि अनगायैबो जोंनि बिटिआर हालामावहाय सोलोंथाइ बिथिंखौ माबोरै जोङो जौगाहोगोन बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावबोदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय बोसोरफोराव भारत उदांस्रि जानायनि उनाव जोंनि बर' हारि थानाय जायगाफोरा सोलोंथाइ बिथिङाव गाहाय मानदण्डनि होननानै बुंग्रा हारसाफोरनिख्रुइबो दिनै जोंनि बिटिसिनि जा बड'लेण्ड खुंथाइनि सिङाव बिटिसि रायजो राजाफोर ज' जानानै आवगायलांनायनि जाहोनाव जों सोलोंथाइ बिथिङावबो आसामनि गेजेराव 33 जिल्लानि गेजेराव जोङो जौसिन मानदान्दायाव गाखोनो हादों। आरो बेफोरबायदिनो गोबां खामानि दंबावो जाय खामानिखौ जोङो दिनै हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि टारगेट लादों। मानोना बर'आ 44% जौखोन्दोल' लेन्ड दङमोन। गासै 62% मानसि बर'फ्रा आरो गुबुन जाथि जन'गोष्ठीफ्रा लेन्डलेस जानानै दंमोन। बे लेन्डलेसनि जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन बेनि जों खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेला बानायदों। BPFआ मोनसे समाव जौनि मेला, जुवानि मेला, ड्राग्सनि मेला खालामोमोन ना मा होनो बायदिसिना टाचनि मेला खालामोमोन। एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बिसोरनि दिनाव बारा जादोंमोन। बेफोरखौ फोजोबस्रांनानै जोङो लेन्ड मेला बानायदों। आरो बे लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो गोबां मानसिनो हानि जेंनाफोरखौ सुफुंना होनो हादों। बेनि अनगायैबो दिनै जोंनि दिनाव लेन्ड डिजिटाइजेसना जाबाय। न'आव जिरायनानै गावनि हानि स्टेटासखौ जोङो मावनो लानो हायो। आरो बेनि उनावनो जोंनि दानि जे आफादगिरि बर' सारा बेखौ जोंनि सानथिया जोंनि बुजिनो हाबाफारि मावगासिनो दङ। बेखायनो जों सानो जोंनि केन्द्रआ फैगौ समाव खमायाव 50 बोसोर 60 बोसोरालागै बे ओनसोलाव गोदान मोनसे समाज बानायनायाव बाहागो लानो हागोन बा साक्सेस जागोन। रायजो राजाफ्रा देहा बिसास लादों आरो दिनैनि दिनावथ' जेसेबांफोर गाज्रि इलेक्सन खुंबाय बे इलेक्सनाव जोङो खुंबाय बे गासिबो रायजो राजायानो जायनि जाहोनाव जोङो मोनबायालागै इलेक्सन कन्टिनिउ जों देरहाबोगासिनो आरो फैगौ इलेक्सनावबो 40तानि गेजेराव 40ता समखौनो जों एबार मोनगोन होननानै जों आसा लायो आरो बेनि थाखाय जों गोरायै खामानि मावनांगोन। MP इलेक्सनाव BPF नाथाय सिंगल बाथ्रा लायोबा नाथाय UPPL देरनानै न'आव थाग्रामानि बिथाङा गावनि दोलोखौ डास्टबिन होननानै बुंदों। एक्सुवेलि BPFआ जोंनि दिनाव मोनसे डास्टबिन रायजोफ्रा दाखोरखौ जायनो जायगाखौ जागा मोना गतिके BPFखौनो दाखोर गारग्रा जागा हिसाबै मालाबा मोनसे खारनाव बिथांमोननो मदद होनांगौ जायो। आरो जोंनि ओनसोलाव BPF गैया, बाक्सायाव गैया, जोंनिया चिराङावबो दिनै जोबनो थांगासिनो दङ, क'क्राझाराव एसे एनै दङ, बेनि गुदि दं रोदा बेखौबो जों थांगासिनो दङ। बावैनो 18 मासनि उनाव बिटिआर हालामाव जों सासेबो BPF दोना होननानै जों बुंनो हायो। ओरैनो सिट लेनायबो समाव बाय इलेक्सनाव बेसेबां भट लानानै देरहागोन होननानै बेयावथ' जोङो एबार क्लिन सिट खमैबो 80,000नि बारा भट जों बेवहाय मोनगोन आरो बेनि थाखाय जों गासिबो दोलोनि दैदेनगिरि EM MLA गासिबो खामानि मावगासिनो दङ। बेखायनो आं सानो एबाराव जों 80,000निबो बारा भट लागोन सिडली समस्टियाव। पार्टिया बुंदोंदि माबा मोनसे इभेन्ट खुंनायनि टाइम पास थाङो दानि सरकारा गासैबो गोनांथि समाजाव गासैबो गोनांथि इभेन्टआबो मोनसे गोनांथि खारन मोनसे समाव हाग्रामानि समाव दानलाय सुलाय बुथारलायनायनि खालि माने कासल' सोलियोमोन माने मानसि बुथारनायनि थैनायनि जि मोनसे परिबेस बेल' जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलियोमोन। आरो बै थासारिखौ जोङो मोनसे गोदान माने समाज मोनसे परिबेस क्रिएट खालामनो थाखायनो बेबायदि इभेन्टखौ दरखार जायो। दिनै क'क्राझाराव दुरान्ड काप दिनै ISPL बायदि खेला सोलिखांनायनि उनाव मानसिनि माइन्डआव मोनसे गोदान मोनसे सानखांथि फैदों जे जोंनि ओनसोलावबो बेबायदि खामानिखौ जाहोनो हायो। नङाबा मोनसे समाव खालि माने मानसि थैनायनि भज कास कुसल' सोलियोमोन। प्रत्येकता दिनावनो मानसि गावथारजायो आरो थैनि गोथां माने मोनामनाया जोंनिया हा बां अखाफोराव गासिबो सोमजियोमोन। गतिके बे बुस्थुखौ खोमानो थाखायनो जों बेफोरबायदि इभेन्टखौबो खुङो आरो बेजोंहाय गोबां बुस्थु माने जोंनि दा लाइमोनफोरनि जि माने फैबाय थानाय जि समाय बे समायखौ जों लाइमोनफोरनो होनो नागिरदों, बिसोरनि जिउ खुंनानै होनो नागिरदों, बिसोरनि माने गोरलै माने लामाखौ जों बानायना होनो नागिरदों आरोखि। थेंक इउ।